हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव आं गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन नोंथांमोना दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों जोनोम साननि आनथोब। नोंथांमोना नैबे सर्ट भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि गाहाय फावगिरिफोरानो जादों आबुल नार्जारी आरो मनीषा मुसाहारी। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर बे भिडिअनि दिहुनगिरि एबा प्रडिउसारानो जादों अनजालि नार्जारी। बे भिडिअखौ नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों हारिमु फिल्म प्रडाक्शन। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। बिथांमोना जोबोरैनो मोजां भिडिअ हगारबाय थादों। लोगोफोर बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि नेक्स्ट भिडिअ आपडेटनि सायाव।